जुथाई आनी बुमो जस्मिता हो जाए जुथाई आनी बुमो जस्मिता हो जाए आं हो जाए फोन नलाइनी आनी बाबा नि बुमो जहा जपेस हो जाए आमाइनि बुमो निमिका नाइदिं आदा है जिंग बेंडाव मा जादो आंनि रादाव थाव आनी बखला हाम साइनजि गिनी मिया गिनी ओदे आंला न जाहा आनी बसाइनि बुमो जहा मनजि 1000 थाइजुआरि नलाइनि ओदे है आनी बसामासि दं फारसान 1000 आं एबोलाइना फाइबा जाखा माने आं आनसारनिफ्रां खाजादो जे आं एक्टिंग खालायमा टिभि आफायमा ओले ने आं आनसारनिफ्रां खाजादो ओले खाजा हि दं बाहा आं माने आनसारनिफ्रां बायबाय दुदाव असबा नाटक खालायबा ब्रेन हाबो खालायरे स्कुल जाला कलेज जाला आं फुनुरे पार्टिसिपेट खालायरे आरो गिबिन जागा हाबो मतलब दिफुटो लामदिं बो बिसिंहा बिस्लि प्रोग्राम जाबा और आं पार्टिसिपेट खालायरे आरो दिनि सयसि आं दिहि फाइबा दागलाय लायलांनियाबा डगमका कार्बि आंलं हानों डगमका जागा हाबो दुर्गा पूजा डांस कंपटीशन दंबा और डांस कंपटीशन आबो आं दिहि फाइबा दे आंसा 2004 आं क्लास 5 आ दंबा बहाबो झारखंड आंगे स्कूल नि गिदेन फ्रां लांबा औरला डांस ग्रुप डांस नि सिंगल लानिया ग्रुप डांस हाला दिखा इसकाबो फैशन शो हाला दिबु खावर हाबो दे है आं लाल आं आनी एक्टिंग हायाब्ला गो बेसमरो माशिसकां हा मुलान लश्कर नि ऑडिशन दंबा जया 1000 नि फिल्म बुनी ऑडिशन दंबाया के नेट हा माइका माइबालास गोबां शेरिके सिंमा आं उलि मसि मिथिया बे कन्टेक्ट लायमा कन्टेक्ट नम्बर बरान रिबाम्स गोबां डाइरेक्ट खालायराव दंबा पोहा जहाया खेरसा केला क्लिप थारमायनै दो मिथिदो असली बुमुला आमल दाउ खेरसा फ्रॉम दलदली नाजबा नलायनि बुंगदा ब्लावलांबुका नलायनि बुंगब्लावका सॉरी बु आंगे स्कादाव आजां निं जुदि पार्टिसिपेट खालायमा मिजिं दो ओराहा निं बु एक्टिंग आ खालायमा मिजिं दो स्कादे निं ऑडिशन रिमाने फाइ साखाबो मुशि खिनवाला जिमावले मुश बनांया निं जस्ट बोरा कन्टेक्ट खालायखानि जादो दिमा सासे बु कन्टेक्ट खालायखानि जादो निora साइले हा स्कानिं बुशनिं निके लं हाला नां मुशि खिनवाला जिमानांया ब्लाइदोस्ते आंबो आंनि जम्बो से हाफ्लवा थांफानांगौले बु आंखे ग्राउरि बानख्लायदो दा आंबो किसा साहस माइदावखा साहस नाराजा आं बुके ओखाले सारि हानिं कन्टेक्ट लायगा बु कल खालायबारे स्वादि भासेमसा बुकला क्रेबो मिथिदो हाफ्लं हानिं दंबा को बु कल रिसीव लायगा द बु जार केट्स लाहा गो आं स्वादि भासेमसा जे ada bujang sainlai gabu sainlai buska amga ilili dat kali phai phukade kripuri fudo audition khali naga malawle sinia hanga jikrau kripuri fudo audition ke ore spandara jang angbo no ha singkla kha go amai baba ke singka ani gra sakke bo singka jode ning ili acting klaima mijing du skade jini mo problem giri थांग निं हामसि खलाय हामसि फुनु दा फायलि आंगे साफर दिबान्दारा जां आंबो खिसा खा शान्ति जाला हा खुशी जाला हा दे को लिजा दादा आं रिफाइ का दाव बहा जिं ओलि बाहा जिने ऑडिशन रियाराव मेंबर्स 15 ना 16 आरो बुनि रिजाल्ट रिखा डिसेम्बर बदाइहा बु ऑडिशन जाबा जादे जून ना जुलाई हाने ऑडिशन दे रिखा स्काबो रिजाल्ट ला डिसेम्बर बदाइहा रिबा दला आंगे सेलेक्ट जाखा वह ऑडिशन रिया रो दे सावसिबो सेलेक्ट जायाखा निं सेलेक्ट जाखा निं 515 या लेसे साखौ साइमन स्का से रिबाखौ कराव जमा केबा आं जादे टिप उबा नलाय हानिया खदाय थुन नलाय आसको आरो गारि बन जाफ्लुंदा दा दंबा खौ बहा अदे जाहे लामा लामा आमै केथि आमै जां थांबा दे आमै जां फाइखावरानि फ्रां फाइदे दा नङा एसादे इजां दे फाइमाने खलाय सालायखा दाव
Wani ang Johaya kesa ke ani gideni frang bontene hamzoma kasamari lado ham chiding buang ke support ribani ade he buni lugu hang ke support riaba mama jito hujai ade he dada tito jai kersa na thaisring kersa botsre buni bomo maibang ni bushimage bushi gini angge hamshring help like ang bili duku zaba bushbu ang jang boshin duku zaba bang jang dong phaba ang ke jiku jiklai prong ma thangma nang kabo bushining langba hora phaiba bo thangma nang ba bo bushining jiku ba jiklai ba ang bani bushke blauya johaya kersa jitu ho jai ade he Twitter jai kersa bushke ang blauya ni skiang hamzoma khasamari lado ani gedeni frang ade he buni bu film ke khlai bani ya hon ha Raju Daula Gazoni album Masidong ba Mami Jang Ratul Kalaya ba Baudu Kaha or ha Raju Anke Long ba do Mana Pushni video ha ning pai fukade pai nai pai ade he kisha dressing klaiba brand bo kabari pai kisha chizuri pai oli tsiban darajang thangka ora thangi ang Newton dada ke gron ba Newton lang ta sakela kri bumi tsido bujang ora ha gron kha de gron dada bo album ke khlai ba ning bujang gron he bo ang sa saile kha do mane bo ang ke FB brand ha nubai re ne lo ang video khlai he dang sing ba ya ba bai ya ba brand ke nu dada bo mane ham jaw khai sa da ham jaw ye na ning bole bai pala sa do it kala ning ani amasi album hai ko nang lit je bo ang ke sing ba ang la khlai ma mi ji dong ba ne za do ma se pera ge gan la ekdam ba ne all kan se kazam bo ke ning bai da phunu mai ma le se ba bo sibujit lang tha sa jang bo sibujit jang da ne gron lai ba bo giri mix lai ba bo giri bo da ska bo dai za do chit sa kang Zado cebol ora bu buni album hang ke offer riban yang buke bu an giden trang hamjau ma khasau mari lado then ora habun baisagi album ke buni hona ang khlai kha Joya Thousand film ni hona baisagi album ke ang khlai ba ora ni frang bo rajirau giden ni frang ang hamba comments mai bani khlai he ang rajirau to ke bani giden ni frang hamjau ma khasau mari lado बहुत thanks ri lado Mana ani bu first album haning ang clip rajini frang support maika ang na hamza ma khasang ma clip budi kar bane ang bonishne hamza ma khasang ma ri ladu ali ani acting line na phaya bala puning saka ani hobby jaha ang मतलब मोर साइ बसा मंगलाई बसा फानाव बसा गाइजिबाय बां बायना हामजाव बिदे गाइदारा दिंदो आं दानिङा फेसबुका पठाय मासे बो मिनिस गाया बडा पठाय थाइसै दं खावख्लो बयले दिदा दं आं फटो आपलोड लाइना आं गाया बाके अदे हे बुनि लुगु हा आं हाथान गजां हा दावबायमा हेमबायमा बगे खाजा बे लुगुराजों टाइम स्पेंड क्लाइमा आं खाजा बे अदे हे गो अले लुगु गरां करन मा सेल्फी लामा बुब्रेन क्लानि सिबिस जो सेल्फी लामा रबे आरो फोटो अपलोड क्लाइमा रबे बुके लकरि बु मिस दो बा आनि शक बुदे आं आनि बाइसिनि बु ओली आनि हबि जाउका आनि hidden talent jabuka acting la dong la bandung la ba bai bai ya ba ren la buni lugu lugu hang kurang habya ga ba jabai ba raw bi ode he khar mana matlab malai ne kharmin answer of ne khar baba ni frang kharmin singma ode bu kharmin ka answer of ne srima bu mia shling ko iraha abitu ni ha abitu tswa jingla dohala kharmin tswa ya kala munang la kharmin tswa raw bi de matlab de kharmin furi bai ba raw bi daw ang ade he kibin na je tswa ko do bongphang ka ba blai bi ko de mulai nu ba ki ko bongphang ka ba ra kai bi ba blai bi ko ki daw shmo nu ya ko matlab ansa hala nu la ka bongphang ka ba da lai dia ba bre ansa na dong
खाइबा स्वा खेल जाबा माने सब खाइरिबा बेरिबा ओले बाला फास्टिंग माइरे सिगाव जिनदाखना ला लाउखा बुब्रे खलाया बा लाउसा का जिनदाखना ला bomba गाबा दे हामसिम लाइ को दुबो कारे दे सिगाव लाइ मिथिया का बुनि गानि दनदलन आंनि फेभरेट डिशआ थागुंसा अदेहे लाइ ची थांखाबो लाइ के पावरिबो थाफालाव आं एकदम लाइ के ना दिखलायजिमा आं लाइ के हामसिन हामजाबे रुहि जिकाब थावजदो यावहे नाथुजां बा हनहायजां संजिबा बायने हामजाबे आरो बुगे साबिन जिबाबो हामजाबे का थां जाख्रे जिबाबो हामजाबे को बेस्ट आनि लाइजां थागुंसा अदेहे फान्थाव खारि एकदम नोहा जुजाव सिजादो आं आमाय बाबा जां जुजाव जादा जाका इसे खालि लाइ फान्थाव खारि जुजाव बाबो कानां आं आनि ग्रासाला उलिजा जे हामजाया मतलब फान्थाव खारि ब्रें लावले हामजाया सिकाबो लाइ केदे बुबो हामजाव रे बानि आनि फेभरेट डिशला बुनिं जाखा Ani upcoming project la bangbi do kere kere nu phalangnang phainang ani doha sulisai dong ebla sami serial sulisai dong rong channel la nungma bobo lawya khanu jikha apunjon serial ni bumu jaka apunjon ode hem hindi serial la bo du phainang ang ora habo select jada da dong ode he karvi bo dong ani do karvi album bo phaigine ba dong आरो दो आर्ट खलायगिनियाबो दं आनि आरो कार्बि फिल्म हाबो आं साइन खलाय दादा दिंदो आनि बुदे नेक्स्ट इयर आस आमादाव लावसाबेको आरो गिबिन प्रोजेक्ट दंको आं बुके क्रिप्ट स्टारिया खा दहाय राहा बो आनि उलि आनि शूटिंग नि फामी मोमेंट सबका हम शूटिंग मिन थावसी याबा आसामी सीरियल खलायबा आं मतलब जो याबा डायलॉग थ्री बादाव अंथाना नकर के जो बापू नकर जाकदा आं के हाम जावरे बु नकर जाकदा आं के हाम जावरे बुके बुजां जिंगिनि जां नाम जालाय लांला बादाव इसेदे नाम जालाय बा बुके एकदम जोर जों जो ही दंबा Ani gerang kamata lang laba bulat dialog mo kosto zaya asli dialog sting likabo ring do ya mo kosto ning zaya dialog la fat magin riba ekbar hat star mane bula bu dialog ke la mo kosto zaya kha mo kosto zaya ba dada bar 2 घंटा pura nanglai babu ge director of brand bokro burut thar lang la kha thamsi bego lang la kha blai lang buke joy dong ba ning ani gerang kamalang la ba dubo ani gerang sring ya ko ang era phaiba saini disning ko che bo buning jaka ani funny moments gerang kamalang ye lai ba aro ibu gerang habia ba jaka buka baujini nu hang dawai phaibai ra haflong ha baujini nu ha dawai phaiba ha baujane chu haro riba an jada san sainle fia busi angke sainle baning khnaya उली सोची चाहिए दं बाबू जो हारुरिया के लिंग बजांग एकदम स्काउ हिलेम क्लाबले मतलब गमंग थाउशिशी या बादाव इबो मतलब मिनि थाउशिशी या बाबो गमंग थाउशिशी या बाबो जाखाय इबो इसेदे आनि खुरां श्रिं लांखा दुहा हामका दुहा जुफका गो बुनिं जाखानि पानी मोमेंट Joya Thousand film ke khlai ang berarti madua hambo hamzo kadau ang bo film ke khlai dada Carmen dukunang sisi apa jini bukira kribo mitsto Joya Thousand manang ni freedom fighter bo angsa buni hazai bani frang siba lamai shushni bo film ke jing slamba bo ha ang laura hala Joya la jaya kha Oloka jaba Joya ni मतलब best look हो बुजांग जंग बाउशिनिंग खुशी दंग भले बा साइंग और बुजांग जंग क्रिप मतलब जब हा थंग बा हाबो क्रिप हाबो बुजांग जंग बाउशी दंग स्माइल बा अले माने बु फिल्म हम शिनिंग खसाव शिशी या बादाव आं मतलब बु फिल्म के खलायबा दुखु बो जाखा खसाव शिबो जाजौखा बुने खारमेन की मिथिआं ला मानांला मिथिया फुलिबा बो गेरे गाबो
फिल्म के खालायदा आं मिथियो खासावसि जाजावखा आं एराहा दिमासा सेलिब्रिटी टॉक पाई हे आं हम फिनिं हामजावखा खाजाका जे न्यूटन लांथाशा इबुके हाइको हे हामबा खुशी दांखा माने एक्सपीरियंस पो माइदाव दो इले सिबा माया बानसिजा दो इले सिरि क्लाया बा हाउसपु गिरिखो बो हाइको का हामका बने आं बहुत बने थैंक्स रेला दो इले नांदो आं हामसिन हामजावखा आं दिमासाराव नेगराव थाइसि मेसेज रिमा बावदो जे दिमासाराव ला दुसे बाइगो फाइबा ओली सयसि रिंलांयबा ओली लाइलांयबा ओली ला गिरिखो दवा सयसि डाइरेक्टरावबो बांयाखो प्रोड्यूसरावबो बांयाखो मलाई लाइला जिनिला गिरिखो दुसुसे मलाई दे मिन मिथियाखो दाव बाजिनि सुबुं ब्रेन्डे ओली सयसि दिमासानि बेस्ट एक्ट्रेस एक्टर ओली बथार माया ओली मिथि सिंयाखो ओली क्रिप मिथारियाखो मलाइनि के मिथिबाले ओली मिथियाखो ओली बाने जिनिकेबो ओली मिथिमानि खालायदा आनि बावफाय माहाला मासे जोंबो ग्रुप मासे खालायदा मीटिंग मासे खालाय ग्रुप खालायदा माइथेसने मासे फंक्शन स्लामा नांगरे मुजे मीटिंग मासे खामलायमा नांगरे मोरा क्रिप फिल्मनि एक्टर एक्ट्रेस के लंमा नांगरे सिंगर के लंमा नांगरे ओरा स्टेज प्रोग्राम खालायरिमा नांगरे मो आरो राज जिनि दिमासाराव बखालिबा बुसो जादो आरो कॉन्फ्रेंस मीटिंग खालायदो बुब्रेन हाबो लंखाला हामदाव नांमो बेदेस काला जों एक्सपीरियंस माइदावमा उली लंगदादा स्टेज प्रोग्राम खालायरि खाला गराव थाइसिस काबो जोरि खास काला बा सिंगराव बुथुके गराव गान थाइसिस काबो जाबरि नां बा एक्टर एक्ट्रेस बुथुकेबो फायदादा जारनि इंट्रोडक्शन खालायरि नां उलिस काला हामदाव नांमो एक्सपीरियंस माइदाव नांमो सोरबाला फिल्म शूटिंग खालायरावदो स्टेज प्रोग्राम हा गराव जमा नांखाबो जार खाबिसा दे रिंदो मुदाव रिंखाबो जफिया जादो गोलिबानि शिलिंग्रिबानि हिसाब से बुबो उलिबानि लंमा नांग्रेमो आनि बावफाय माहालानि बिसार हाला उलि लंदादा बुसके थाइसिसकाब गराव जोरिमामो सिंगराव बुथुके बर जाब्रिमामो बाजिनि के लंखासकाबो जानि दिमासान बिसिंनि के बो लंमो आनि हाला आनि बावफाय माहाला उलि ओदेहे हामबा हामिया दासलाय जिं क्रिप मासि जामा नांदो गासे मलाई के हादाय फुमा जिं जार उली जार से बादायलाय खेला बेदे जामा जिंला बेदे जादाव फुमा मलाई केसे बादाय मा नांबा मलाई केसे शिलिं मा नांबा मलाई के नाय एसे जिं शिलिं खुमा नांबा उलिबानि जिं मसि उली कमेन्ट सामियाबो दाखलायलाय जिं एस बलाया इलिनिया मलाई निलाय इलिनिया मलाई जां दुला दान दाखा जिंके जिंला दुहसे बायगो बासि जिं दुहा बायगोयाबा जिं बेदे रिंमा दुसे शिलिं दो नांखासकाला निशि जिने गरावजां सकाबो थाइसलाय जुरोरे आरो सोरबा ले एक्टिंग लाइन हा फायगेनियाबा दं सकाला फाय बायगो जिने सार न्यूटन लांथासाजां गरन बुके कन्टेक्ट खालाय साइनलाय लिखलाय दादा फायलाय सेरे खालायमा मिजिं दो फायलाय टैलेंट ला क्रिप नाबो दंसे जानि टैलेंट गिला जारसे फुनुमा नांबा ओराहा खारावनिया आनसा खारावनिया हांगा जे मलाना गावले निदावया क्रिपो हाइको फुदो क्रिपो फाइ फुदो क्रिपो खलाय फुदो इबो एक्टिंग लाइन हादे नाना केबो नांबासे नाना गिली केबो नांबासे हांगा जिकेबो नांबा ग्रा साकेबो नांबा हांगा राव केबो नांबा नांगा आनसा मतलब एक्टिंग खलायाबा फिल्म खलायाबा लामाशी खारमिनसे इदे खलायखादा इदे जारे बो फिल्म हाबे दे हेनुबा उली शिलिं मानाया जुदि ओरा हामियाबा फिल्म से फुनुबा स्कादे बुके बेदे बुजिमा नांदो जे ओ इदि जाहाला इदि जारे दाबोगो गिरिक दामास नांबा बुके नायदा दा दासलिंलाय आरो ए बुस्ते इदि से हाइकोबा गे उली दासलाय बुनि बु फिल्म के नायदा दा बुजि जे इदि बेदे हेजाबा बु कहानी ए हामिया उली दासे मतलब नि हामजया खाबा आसबा जाखासकाला बुजाय मतलब सिरि गरावजां जुरुमारि सिज्रुरि निं रांजां जुरुया बानला ना जाखा गरावजांला जुरुमारि फुदुतसे
Ubani garawjang skabo thaisi skabo juru mane ang nishke bilado niche rajirau krip jing dimasa actor actress director butu jang she support claima bawru skala garawjang skabo support clai ani bawfai mahala ulimu jingla duse kadang bai kudo malai jang bawsla bade zama mitsma odibani aru jine film industry ni shbong butu jing mashi group khalai dada meeting masih mel khamlai he bu system ke hai kolai manang remu beres kala mai tishni kishat kabo pusha collection klai lai he ba em system ni frang juru mama shi saing dada jing saing kala pushpa na najin riya ma udin la shere shere ma ne sala shere shere yaw phama jing ma application rap dada jing ma shi jala he pushna juru ma saing manang remu malai boli ni khlai base malai ni bo le juru ma saing he jing ma shi khlai he best actor actress butune awards rimane salai lema nangremo ulits ka se kribo khaja dawma phaimane hapmane mijing dawma kribo khaja ma phaima ulits ka se aro experience bo mai dawma aro bajini sbongbo media bo maima mitsma adima sani ili aro tsmitsma jingla dola saushbo mitsa koche ulibane uli phunu phuma nang do malai le nang jing bumu jama skade jing bo uli khlai lema nang do uli ani message de rajirau ne rima boya bade chuthai ani bo interview ke nai banya ho na niche like comment share subscribe the bell icon ke press klai ma double